नै बिमा फिसालाखौ नों नोजोर होदोंना? नोजोर होनाय होयै नोंथ' नुगासिनो दंना बिफा। आं हले बे फिसा सासेखौ दासान्दि मोजां नुवाखै दे। माबा गोदाव सोरावसो नुगासिनो दं। मा जाबावगोनथाय बिनि फरायनाया? औहाय बिफा, मबाइल लानायखौ बादा होनो हाया जाबाय। बे मबाइलानो खर'खौ जाना होसिगोन बायदि मोनबाय आङो। फरायगोन बायदि न' सिङाव हाबो, फरायगोन ना फराया नायफात्ता। हाब 7:30 जालायबाय माथो। बे बोराय बुरैया बेरेफुंजानि मा दावरावब्रा? बेरेफुंजानि मा फेखेर-फेखेरब्रा? फरायनायफ्राव डिस्टार्बल'। फरायदोंना फरायनांगौखौ? पास जाबा बाइक बायनो फैसाफ्रा बुथुमखादो। हा बहा थांनो दालाय? साहाया गुसु जागोन। गासिबो बाथ्राखौ खोन्थाजोबलायनांगौ नङाब्रा। दैमाथिं खिन्थांनां। मा जाबावगोन बेजों? खोथाफ्राबा नंगौना नङा? बिदा बायदिसो कम्पानियाव थांना जाग्रा जासिगोन खोमा बेबो। गावनि फिसाखौनो एसेबो फोथायनाय गैया नों बिफा। मालायफोरबायदि नङा दे जोंना फिसाया। बिदि बुंनानै माथा दांगार खालामदो नोङो। फिसाया मोजां जागोन। हेल'। मा खालामदों रजे? नै स्टाडि खालामदों। नोंहालाय? है नै स्टाडि खालामखांना सान्दुं सायदों। ओमफ्राय नों? मा ओमफ्राय? है जेबो नंला दे। आइ लाभ इउ बुंहरदो रा खनसे मावजि। थोद जाम्बा, स्टाडि खालामदों र' दोनथ'। फाग्लि नोंना मोगथांनि रिजाल्टआ बोरै जाखो? मैया गावनाव कल खालामना आंनि रिजाल्टखौ सोंहरदोंमोन। फार्स्ट डिभिजन होननाय लोगो लोगो फनखौनो दानहरदोंसो। रायलायासैनो, फनानो दाबो नांला। रिजाल्टआबा माबोरैथाय मिथिला। मोजां जाखागोन नोंनाबा 70% आंहासो सेर-सेरल' पास जाबाय एबार। सेर-सेरल'बावनोहाय 58 गाहाम पारसेन्ट मोननानै। आसोल रायजारनिफ्राय एसे खारदोंसैलै। दैमा जिङाव आरिनोसोथ'। बोरैबा फेल जाफ्लांबाय, दाना रायजानोसो थोबाय बाला। 100 थाखा दंमोनलै। गारि थाव सोनानै गैला आंनाव। नों लोंहोनो? आंनाव 200 थाखा दंना, बेजों जागोन। जाथारबाय होमबालाय। आइलै, आं जौ फेबायलै। हामा मैया जफैनानै फैखो नों फिसा? आयै फेमारदोंसो। हामा बोरलाबायना जफैना फैखो नोंलाय? फिफा, ओइ फिफा, नै मोगथाङा माबा जफैनानैसो फैबाय। मा जाबावगोन बे गथ' सासेजों? बुंबा रायनायसो मोनो। आइ, नोंसोर आंखौ रायबाय थायोथ', बेखायनो जौ लोंबाय आं दिनै। उन्दुहैदोदां फिसा, दसे न' सिङाव। थु, मानो लोंनानै फैनांगौ नोंलाय? थु, न' सिङाव माबार। आखलाव गैया। बेनो बिमा, मालाय बादि फाल्थु नोंनिया। दा नुबायना नोंसालाखौ? मा आखल देखायखो नोंसालाया? फेल जानायनि फंनैसो बुंबाय, बेखौनो जौसो लोंना फैबाय। बिदिजों बोरै जागोन बिमा हा? बुंबा बेखौनो रायदों सानसै। नोंबो खोब रायथारो नालाय फिफा, बुजायालासिनो। रायनायसो मोनमार ना नोंसोर बिमा फिसा? बिदिनो माथा दांगार खालामना होबावदो नों फिसाखौ। एबार गावनि गोरोन्थियाव फेल जाबायबा जाबाय। नेक्स्टआवथ' मोजाङै नाजाफिननांगौ, बेखौथ' साननाय गैया। इयुनाव गावनि आथिङाव गसंनानै बोरै थागोन बेखौथ' साननाय गैया। देराखै नोंहा देरबाय, बुजिनो हानाय जाबाय। गोरोन्थिया खनसेया जाखायोलै बिमा। नाथाय मानो गोरोन्थि मावखो? बेखौ मोजाङै बिजिरनो हानायासो मानसिनि गुबै गुनलै बिमा। नोजोर लादो बे गथ'खौ। हेलौ, मा खालामदों? नै बेरायदों जोङो लोगोजों आंजों लामा ओरैनो। दे होमबा आंबो थांगासिनो नोंसोरजों। दे फै थाब। दे। हनै सफैबाय नोंना। रजे, एडमिसनखौ बहा लानो सानदों नोंसोरो?
बिजनि कलेजावनो लानो सानदोंमोन जों नोंनालाय माथो फनानो अफ जाबाय थानायमोन आंना रिजाल्टआनो गाज्रिसै बेखायनो अफ लादोंमोन रिजाल्टआ गाज्रि जाबा मबाइलखौ अफ लानांगौ दे होमबा जों थांसै दानो नेक्स्टआव मोजाङै नाजाफिनदो मोगथां औ दे हा बहा बेग लाना ओंखारखो फिसा खोथा गैया बाथ्रा गैया एफा फुङाव आं कम्बाइनाव थांसैलै आदामोनजों लोगोजों आंजों न'आव थाबाबो रायजानांबायसो थायो आफाजों नोंनि मोजांनि थाखायसो फंफा बुंनो बुङो फिसा जेरावबो दा थां न'आवनो था हट बेगा है थादो थांसै आङो मोगथां फिसा बहा थांनो नागिरखो जेरावबो दा थां फिसा फिफायाबो बहा थांखो फिसा सानैयाबो मानो बिदि खोथा लायै जालांखो मानो फेलेंसो जाबाय रायलायासैनो फनखौनो दानहरबायसो ओइ माखौ होनफ्रांखो आङो दे होमबा जों थांसै दानो एसे थाब नेक्स्टआव मोजाङै नाजाफिनदो नेरसोन सेरसे लबावनोहाय 58 गाहाम पार्सेन्ट मोननानै फैलाय सोदाम जाथाराखै रोंला माथो रोंगौ फार्स्ट डिभिजन होननाय लोगो लोगो गारि थाव सोनानै गैला आंनाव नों लोंहोनो आंनाव 200 थाखा दंना बेजों जागोन